सरलपारा पिकनिक स्पटआव सानमन्जय बसुमतारीनि बाखनायथाव हाबाफारि। गाजा गोमजायै सरलपारानि दैसा सेराव लावखार ओंखाम जानाय हाबाफारि खुंफुंदों। 2026 मायथाइनि गोदान बोसोरखौ बरायनायजों लोगोसे सरलपारा पिकनिक स्पटआव रायजो राजाफोरखौ समाज सिबियारि जायखौ बुग्ला मुंजों मोनथिजानाय सानमन्जय बसुमतारीया गोग्गोमै लावखार ओंखाम जानाय हाबाफारि खुंफुंदों। कक्राझार जिल्लानि देबोरगाव बियाबनि सोनाब बिसमुरि प्राइमारिनि सिङाव थानाय बिसमुरि गामिनि समाज सिबियारि सानमन्जय बसुमतारीया सा 1,000निख्रुइ बांसिन रायजो राजाफोर आरो 60,000 वाटनि साउन्ड दामनानै गाजा गोमजायै गावनि रां बाहायनानै सरलपारा पिकनिक स्पटआव गोदान बोसोरखौ बरायनानै सरलपारानि दैसा सेराव लावखार ओंखाम जानाय हाबाफारि खुंफुंदों। बे हाबाफारियावनो बिटिसिनि इएम प्रकाश बसुमतारी, बिटिसिनि सेक्रेटारि फामि ब्रह्म आरो गोबां दैदेनगिरिफोरा बे हाबाफारियाव नुजाथिनानै गाजा गोमजायै रंजायो। सरलपारा पिकनिक स्पटआव रंजा बाजायै लावखार ओंखाम जानाय हाबाफारि खुंफुंनायनि थाखाय समाज सिबियारि जायखौ बुग्ला मुंजों मोनथिजानाय सानमन्जय बसुमतारीखौ रायजो राजाफोरा साबायखर बावो। गोदान बोसोरनि सरलपारा पिकनिक स्पटआव पिकनिक जानो मोननानै बिराद गोजोननाय मोनदों आरो आङो बिटिसिनि रायजो राजाफोरनि गोदान बोसोरनि जोबोद गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय बावहरबाय। सरलपारा पिकनिक स्पटआनो जोंनि बिटिसि ओनसोलनि सबसे जोबोद मोजां पिकनिक स्पट। बेनो बेस्ट पिकनिक स्पट होननानै आं सानो। बेखौनो बुंनानै आं रायजो राजाफोरनिथिंजाय खावलायहरो कि बेखौ भिजिट खालाय आरो जोंनि टुरिजमनि थाखाय बेयो बहुत गुरुत्वपूर्ण जायगा होननानै आं बुंनो नागिरो। इंराजिनि 2026नि बोसोर गोदाननि थाखाय आंनिफ्राय बयनिसिमबो हामलायहरनाय थाबाय, खुलुमनाय थाबाय। बयबो अनलायनानै जाहाथे रुजु रुमु रायजो जालायनो हादों, जेबो बिपद आफद दाफैथों, एसेनोसै। आंनिफ्राय एकदम बिराद क्लियारलि माने बयबो जोंनि बे बिटिसि हालामनि बयबो रायजो राजाफ्रा मोजाङै मोजां खुसि आलो गोजोनै न'खर संसार दालायनो हालांथों आरो मोजाङै मोजां रुजु रुमु रायजो जालायनो हाथों, जेबो बिपद आफद फैनो नाङा। माने गिबि बयखौबो खुलुमबाय। दिनै बोसोर 2026 मायथाइनि गोदान बोसोर, बे गोदान बोसोराव सरलपारायाव जे पिकनिक जानाय बा लावखार ओंखाम जानाय बेवहाय बाहागो लानानै खुब गोजोननाय मोन्दों। आसा खालामदों गोदान बोसोर फैनायजों लोगोसे बयनिबो न'खराव बा सारा बिटिसि नाङैनो, आसाम नाङैनो बा भारत नाङैनो बयनिबो न'खराव बा बयनिबो फेमिलियाव मोनसे गोजोन मोनसे थासारि जाहाथे सोरजिनो हायो, बेखौ आं इसोर आनान गसाइनि खाथियाव आं आर'ज गाबबाय। आरो बिभिन्न जाति जनगोष्ठीफोरनि गेजेराव, बिभिन्न धर्मावलम्बीनि गेजेराव, गुबुन गुबुन हारि माहारिफोरनि गेजेराव अनलायनाय आरो खौसेथिया गोजोरै थाथों, बिनि थाखाय आं इसोरनि खाथियाव फिन खेबसेबाव आशीर्बाद बिबावबाय। बेजों लोगोसेनो जोङो जातिनि समाजनि खामानि मावनो आफा आनान गसाइया जोंनो सक्ति होथों, जोंनि गथ' गथायफोरखौ मोजां फारसे दैदेनलांनो, मोजां मोनसे लामाजों मोजां मोनसे थासारियाव थानानै जों न'खरखौ खुंलांनो हाथों, बिनि थाखाय आङो गले गले आफा अबंलावरिनि खाथियाव आशीर्बाद बिदों।
सरलपारा पिकनिक स्पट होनोबाथ' जों बयबो मिथिगौ बेवहाय जोङो मिथिंगाजों बुंफबनाय मिथिंगाजों जे बुंफबनाय बे मिथिंगा बुंफबनायाव मानसिनि बा माहारिनि गोसोआ सुबुं माहारिनि गोसोआ माबायदि रंजाखाङो बेखौ जों भाषाजों जोङो बा खुगाजों जोङो बेखौ रिजायनो हाया बुंनानै जों फोजोबनो हाया बेवहाय बेबायदि सुन्दर्य दं बेवहाय ओरैबायदि मोजां मोननाय दं जे जोंनि मिथिंगाया समायना मिथिंगाजों बुंफबनाय बे सरलपारा पिकनिक स्पट बाहाय भुटाननि लारि लारि हाजो लारि लारि बिफां लाइफांनि बुंफबनाय बेखौ आं बुंदों खेबसेनो रावजों आं बुंदों बेनि रंजाखांनायखौ जों खुगानि भाषाजों जों बुजायनो हाया जों ओरैबायदि एक्साइटेड बेवहाय फैयोबा माने जोङो जोंनि सुखु दुखु बावहाय बावगारो होननानै बुंबाबो बांद्राय बुंनाय जानाय नङा होननानै आं सानो नैबे मोनाबिलि थासारियाव आरो मोनाबा आरो एसे मोनाबावबा आरो थासारिया सोलायलांबाय थागोन बेहाय अनेक रोखोमनि जोंनो नेचारेल मोनसे इनभाइरनमेन्टआ सोलायबाय थानायखौ जोङो प्रेक्टिकेलि मोननो हायो आं ओंखायनो बुंदों बेवहायनि सुन्दर्यखौ जों रावजोंबो रुजुनो हाया